जों नरकनो ओ भिडियोनि पार्ट 1 जाका जतो काहामके साजाक तेबो पुले चिकनसा कक सानाय बोरैबे चला बर खरकनि जरा कलक रमै हामजागलाय काजेना हेनै टंका थियाबा ताबुं लासो हेनकाय ओ बोरै साइमानका बिनि बयफ्रेंड एबा हामजमा चला ड्राग सामा बगे एचआईवी पॉजिटिव एबा रोग बेमार मानजाक हनै आ बगे बोरै साक साजों वानसुगो खरकसा एचआईवी एड्स रोग गोनां चलाबाय बाहाके थियासन बगे नुकुं संसार खावै थानाय ओ कंना वानसुगे बोरै बेले किरि जागै दंगो तै नरक जतनो पार्ट 1 भिडियो जागा बोनो एबा ओ बोरनो सपोर्ट खाय कमेंट खाय साका आते हामिया तमुं तने चलानो ब्रेकअप एबा कागै रेडी नै तै नरक जतनि कमेंट नायमाया गलो बोरै आ चलानो ताबो या करे एबा कागैनो रिका बाट बोरनि नगो ओ कगनो तै बेले प्रॉब्लम कोतरबो अंखा आ चलानि बागै तांगै हिनकाय आबो भिडियोनि लास्ट पाठ्यगो नरक काहामके सायमानाय आ बगै ए सिक्रेट लाइफ डायरी चैनल नो पाठक जरा कहम के नदी तेबो कहम के बुझिमनाय क कलक माना चिकनसा कबाय नरनो सानाय फादि हिनकाय चिंतिनि ओ बोरनि ते कासा नेक्स्ट पार्ट एबा पार्ट 2 तुबै फाकिया पुलानि पार्ट 1 भिडियो खायमे ओलो बोरै तामो अंखा बिनि नगो तामो अंगे प्रॉब्लम कतर अंखा आरो जतो क कहम के सानाय आ बगै चिं नरनो तेसा साजागो पार्ट 1 सेकां कहम के नादि हिनकाय से नरक पार्ट 2 नो कहम के नाय बुझिमनाय चीनी पुलियानि भिडियो एबा जों पार्ट 1 भिडियो खायमा जागा नरक जतनो अब बोरनो सपोर्ट खाय कमेंट खाय साका आतै बरक हामिया ड्राग्स आइ एचआईवी रोग मानजाक चलानो ब्रेकअप एबा कागदि हिनै ते नरक जतो डिसप्ले गोबामा कमेंट नुगै मानखना जतनो अब बोरनो साका आ चलाबाय हाकसल अंगदि एबा कागदि हिनै आ बगै बोरै बिनि फ्यूचर नि कंनो वानसुगै आ चलानो डायरेक्ट कुबै कक साय कागै रिखा हिनके नरले तामो वानसुग अब बोरै जे ताबुक चलानो या करे कागै रेमानि आबो काहामदा खाय एबा हामियादा खायमाकलाय नरक ताम वानसुग कमेंट खाय सादि हाइपानो ताबुक हिनकाय बिनि चला साका नों आनो आतेके या करे कलामानि आं ताबुक ननो भाइरल खाय लाचिमु रियासा ते फियोग्या चला आबो हाय कक साय बोरैनो सिकिरिखा आफुरो बोरैतेसा साका खोनादि नों आनो पुल्या क काहाम सावै हामजमा बगैसे आं निनि लगी तंगु तै आं ननो आगिनो साजाक नों तमुं हामिया तंखे आं ननो कागै रेनाय हनै तै आं ताबुक निनि जतो तमुं सायमान मा यागोलो आं तै ननो माप खाय नों माय तंग मालिया नों जेसापनो खानेके खादि तै साका जदि नों आनो हामिया सनामै भाइरल खलाके आं बननो या करिया निनि फोटो ते एड्रेस रु जतो पुरो फुनुंनाय निनि तमुंनो बोरै आति कक्से कॉल कार्ड एबा फोन तनि रिखा आ जरा चला डायरेक्ट अब बोरनि बुमा बुफानो कॉल खाय साका नरनि बसाजक आलका चलाबाय हामजागै तंगुसाओ आ बगै ताबुक आनो या करे रिखा आतिके चालाक साका चला बोरनि बुमा बुफा आ चलानि आति कौनो खनाय बरनि बसाजोंनो एबा आ बोरनो गोबामा हामिया ककारै कतुगला सुगा हायपनो बोरैबो फाचा बिनि नगो केबनो आ कुबै कौनो साराग्या जे बिनि चला एचआईवी रोग अंगमा बगै बर कागलायु हनै ओ बोरै तांगै आ कुबै कक साराग्या हेनका किसा बुजिदिता बोरै तेते बुमा बुफानो एचआईवी एड्स नोते कागलायु रोग हनै साके तामहाय अंगु आ बगै बोरै लाचिमा किरिमा बाय चोपखेना तंखा आ जरावो आबोनि स्राबसा तंगै ओ बोरनि बिबि बिनि मोनानो साजो तलाङै काहाम हामिया कक संगु तांगै ताम अंगला हेनै आफुरो ओ बोरै खुगबाथां काहामके साराग्या आ बगै बोरै चिनि पार्ट 1 भिडियो खायमानि आ भिडियोनि लिंक बिनि बानो रिखा इको आबो नायदि आबो जतनो आनि कोबै स्टोरी सेहनै ओलो बिनि बाय आबो जतो भिडियो स्टोरी खनावै पाइमा यागोलो नरक जतोनि कमेन्टनो काहामके परवै आफुरो बिनि बाय तेबो काहामके वानसुगै बुजै मानखा आ बगै बिबि बिनि मोनानि बगै मकल मुक्तै कलाक्या तै साका मोनाय नों आमसे कस्तके तंगै तंगो नों तांगै आनो पुलानि सिमि कोबै कक साया बिनि बाय अ कक साय दुखु नांजाखा आबोनि ओलो बिबि बरंनि नगो बिनि आमा बाबुनो काहामके सावै बुजुगै रिखा आतिखेनो नकनि बरक जतनो बुजिलाय सिरिं सिरिंके तंखा आ जरा आबोनि स्राबजा 2 आवर्स एबा 2 घन्टानि ओलो आ चला तेसा कल खाय सावो नरनि बसाजक ताबुक हिनकाय आनि कल रिसिभ खालिया आनि नम्बर न ब्लक खाय रिखा बो आलका चला मानमा बागैनि आनो याकरी रिखा चला आतेके उल्टा पुल्ला कक साका आफुरो अब्बरनि बिबि एबा बिनि बायसाका इ अंखा नोंते मुंसा साना नांग्या निनि तमुनो जोंजतो साइमानका नों काहाय फाल्दु चला ड्राग जानाय बायदा आनि मोनानो कायनाय नोंते आरो कलटा खायदि बिबि आबो काहाय कक साय कोतोगे फोन तनि रिखा आ जरा चला थामसि काजागै मेसेज खाय साका नरक जतो मिलि जाक आं बाय सकांना नायो ताबुक आं निनि मोनायनो भाइरल खाय लाचिमुं रिवनो चला आबो हाय साका आ बगै अब बोरनि बिबि लासो मेसेज रिप्लाई रि साका नों भाइरल खाके जोंबो भाइरल खायनाय निनि तमुनो जोंतेबो लोकरनो फुनुंनाय बोरनि बिबि आतिके साका
tei abo hakino o buri eba a bukuk bini chalabai tabuk kaglakya thangnai salo norok hinkai o bukukni birman kok part 1 ni simi tabuk part 2 jora kahamke khanai mankhana hani जों kha khlayu a bagai sawo sikla sikle hamjana sekang kahamke wansukui saimani hamjagladi tei norok jotono belake hamba yaparo tangi hinkai norok jotono part 1 video jaga kaham comment khayei o bukukno eba burino support khaima bagai norok jotono paiplaya hambai tamoni hinmale norokni support manmatino o bukuk tini bini kaham hamya wansuna rungkha tei tabula जों abono sanai jodi tabuk jela o burino hamya sanamai viral khake जों aboni tewesa next part video jaga norno full detail address photo phonokai video sanamna nangphinai hinkai o bukuni story amsuk jorano hinimano tei norle tamo wansu comment kai sadi o buri bini chalabai kaklaimani kahamda angkha eba ke hamyada angkha nung tamo wansu comment kai sadi